स्टेडियामखौ सोर लुआ बेथ' हाग्रामा महिलारि सारनि समावनो जानाय ना बैयाव थानाय गेस्ट हाउसखौ सोर लुआ साब डिभिजना सोरनि समाव जाया खुलुमबाय रायजोफोर बे थांखि ब्लग इउट्यूब चेनेलाव आरोबाव रायजो राजा बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स' रायजोफोर जों मिथिगौ बिपिएफनि मिटिंआ गसाइगावआवहाय साननैसो सिगां जोबनानै थांबाय बेयावहाय जोङो बिपिएफनि गोबांथार माखासे बिपिएफ सापर्टारफोरखौहाय नुनो मोनदों नाथाय बांसिनानो बिसोरनि खखाबावहाय दारि गोनां आरो गोसोम गोसोम आरो सारि गाननाय बांसिनानो बिपिएफ पार्टिनियावहाय बेयावहाय फैनायखौ जों नुनो मोनदों दा जानो हागौ बिथांमोना भट बेंकनि थाखायनो हारिखौहाय जोगार हरनानैहाय गुबुन हारिफोरखौहाय बजबनो थांखि लादों आरो बेयावहाय आङो सासे सेकेन्ड कास्टम नुनो मोनदों रायजोफोर जाय मानसिया जेरै कास्टमा होख्राव होख्राव गारांबा जिलायनाय गारांबा रांखांलायनाय बाथ्रा बुङो बेबायदि सासे सेकेन्ड कास्टमखौ नुनो मोनदों दा बे सेकेन्ड कास्टमा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना एसे खोनासंब्लानो जाबाय दिनै परबतजरा जिल्ला बिपिएफ दलनि लाइमोन आरो लोगोसे बिपिएफनि फरायसा आफाद बिएसइउनि मोननैबो आफादनि दिनै बावहाय जोङो मिटिं लिंदों आरो बे मिटिङाव जोङो गोबां खोथाफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों जे फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोआ माबोरै देरहानांगौ आरो जोङो लाइमोन बिपिएफ हिसाबै जोङो मा खामानि मावनांगौ बे खोथाफोरखौ लानानै दिनै बेवहाय गुवारै सावरायनाय जादों आरो जोङो सानो परबतजरायाव मोनसेबो बेरेखा हान्जाया बेयाव गैया आरो गोख्रों नङा दङबाबो दा बेवहाय जोंहा थाखानाय एमसिएलए मुनमुन ब्रह्म बायदेव बिथाङा माने फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव गोबां बुरजा भट मोननानै देरहागोना रोखा जाबाय परबतजरानि रायजो राजाफोरखौ इउपिपिएल सरकारा माने थगायबाय नालाय दा बिथांमोना बुंदोंमोन जे परबतजरायाव मोनसे पलिटेकनिक कलेज गायसननाय जागोन होननानै लामा दालां मावनाय जागोन बावहाय स्कुल कलेजफोरखौ सरकारि खालामनाय जागोन बायदिसिना गिदिर गिदिर खोथा बिथांमोना गावसोरनि इलेक्सननि समाव बेबायदि खोथा होदोंमोन आरो दिनै गावसोरनि खोथा होनायखौ गावसोरनो लाखिनो हायाखिसै आरोखि दा थगायथारबाय नालाय दा बिथांमोना बेबायदि पलिटेकनिक कलेजखौ गायसननो थाखायथ' समानो गैला माला गायसनबावगोन गावसिनि सरकारनि 5 बोसोर जानोसै 3 मासनि उनाव इलेक्सन फैगासिनो दङ दा बेनिखायनो रायजो राजा बिथांमोना बिसोरनि बेबायदि थगायनायखौ माने दुखु मोनदों गाज्रि मोनदों आरो मालाबाबो इउपिपिएलनो रायजो राजाफ्रा दिनै भट होनाय नंला आरो बावहाय बिपिएफआनो जोबोद बुरजा भट मोननानै देरहागोना दिनै 100% रोखा जाबाय आरो बिटिसि ओनसोलाव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो माने सरकारा जानो थांगासिनो दङ बिपिएफआ 25टानि बारा एमसिएलए देरहानानै सरकार दागोन फैबाय थानाय 2025 मायथाइयावहाय आरो बरगारि बिथाङाथ' जोंनि सिनियर सासे दैदेनगिरि बेबायदिथ' जेबो खोथा रायलायनाय जायाखै आरो खाम्फा बरगारि बिथाङाथ' दा बिपिएफनि खामानिखौनो मावगासिनो दं आरो इउपिपिएलआव हाबनायनि कोनो प्रश्न फैयाखै खारन इउपिपिएलआव जोङो बयबो नायदों बयबो मिन्थिखायो जे इउपिपिएलआव माने राजखान्थिनि जेबो भबिष्यत गैखाया दा बेनिखायनो जोंनि बिपिएफ दलाव थानाय रावबो दैदेनगिरिया इउपिपिएलआव दिनै हाबनाय नङा इउपिपिएलनिफ्रासो दोंनो बिजिडिसि चेयारमेन सोरबा मेम्बार सोरबा ब्लकनि लिडार सोरबा माने गावसोरनि सेन्ट्रेल लिडार जोंनि बिपिएफ दलावसो हाबगासिनो दंना दा जोंनि बिपिएफनिफ्राय रावबो जोंनि दैदेनगिरिया दिनैनि तारिखाव इउपिपिएलआव थांनाय नङा मानोना इउपिपिएलआ आरो माने जेबो भबिष्यत गैला बिसोरो सरकाराव फैफिननो हानायनि कोनो सुबिदा गैखाला खारन बिसोरो दिनै रायजो राजाफोरनो गावसोर खोथा होनाय बायदि मोनसेबो जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखिसै दा 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना जेबो मावाखै होनना बुङो बै बड'लेण्ड इउनिभारसिटिया सोर लुआ बैयाव थानाय सिआइटिखौ सोर लुआ बड'लेण्ड इउनिभारसिटि सिआइटि मेडिकेल कलेज क'क्राझाराव थानाय आरो बेनि बायदि गोबां उदाहरन दङ नोंथांमोननि परबतजरानि नैबे स्टेडियामखौ सोर लुआ बेथ' हाग्रामा महिलारि सारनि समावनो जानाय ना बैयाव थानाय गेस्ट हाउसखौ सोर लुआ साब डिभिजना सोरनि समाव जाया गासिबोथ' हाग्रामा महिलारि सारनि समाव जानाय बावहाय थानाय मेडिकेल माने सोरनि समाव जाया बेयाव थानाय माखासे माने स्कुलफोरा सोरनि समाव सरकारि जाया गासिबोथ' जोङो नायबिजिरना नायबा हाग्रामा महिलारि सारनि समावनो मावजोबखानाय लुजोबखानाय दा बेनिखायनो रायजो राजाफोरा आरोबाव फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारि सारनि सरकारखौ नागिरदों आरो देरहागोना रोखा सरकार दागोनाबो रोखा जाना दं जोंहा निश्चय जों बे सेकेन्ड कास्टमनि बाथ्राखौ खोनाबाय सानदों जानो हागौ बिथाङा हाग्रामा महिलारिया गावनि
बिमा बिफानि खामायनाय रांजोंहाय बे सेक्रेटारियेट अफिसखौहाय बानायदों, मेडिकेल कलेजखौहाय लुदों, इउनिभारसिटिखौहाय बानायदों। दा बिथाङा सानदों जानो हागौ हाग्रामा महिलारियानो गाव हारसिं दावहा नांनानैहाय बेफोरखौहाय बानायदों होननानैहाय। नाथाय जुदि नोंथाङा बेफोरबायदि सानदोंब्ला अब्ला बै 2003 मायथाइयावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मानो बर' हारिनि थाखाय बर'खौ थगायनानैहाय बिटिसि एकर्ड खालामा? दा जुदि बिटिसि एकर्ड खालामामोनब्ला बे सेक्रेटारियेट अफिस, इउनिभारसिटि, मेडिकेल कलेज बेफोरथ' जानाय नङामोन। दा बे सम्पथिया गासैबो बर' हारिनिसो। बर' हारिया गाव गावनि थैखौ दान होनानै जुजिनानैहाय सापर्ट खालामनायनि थाखायसो बेफोरो गासैबो जादों। अब्ला बेयाव इसेबां सोंखारिनांगौनि गोनांथि गैया। दैदेनगिरिफ्रा मिथिनानैबो मिथियै बायदि बर' हारिखौ बबे लामाजों दैदेनलांनांगौ बिनि सोमोन्दै साननो हानाय गोहोफ्रानो गैला नामा? दिनै जों नुदों मोनफ्रोमबो बाथ्रायावनो बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरिफ्रा मात्र बखिनायल'। इयुनाव मा मावलांगोन बिनिथ' जेबो एजेन्डा गैखाया, जेबो प्लान पलिसियाखौ बिसोरो बुंनो रोंखाया। एकमात्र बखिनाय बखिनाय बखिनाय, गावजों गाव बखिथारनायल'। फारसेथिं जोङो साननानै नायोब्ला बै 2003 मायथाइयाव जे बिटिसिआ एकर्ड खालामबाय, बे एकर्ड खालामनायनिफ्राय लानानै बर' हारिया थगायजाबोगासिनो दंखायो। बिनि सिगांनिफ्रायनो जोंनि आसाम सरकारा बर' हारिखौहाय थगायबोबाय थाखादों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंहाय लोगो जानानैहाय। दा बिसिखिनिखौबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मोनथिया रायजोफोर। दा 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय बिटिआर एकर्ड जानानै थांबाय। नाथाय बे बिटिआर एकर्डखौहाय मावफुंनायावहाय ओरैबायदि हेंथा होदों बिपिएफ पार्टिया। दा बिटिआर एकर्डनि जाफुङैनि दायनिगिरिया बिपिएफ पार्टियानो रायजोफोर। जेरावहाय एकर्ड मावफुंनांगौ समावनो दिल्ली बायदि जायगायाव थांनानैहाय हख्रावहैनाया बे मोजां नामा? अधर्ज जेब्ला बिटिसिआ एकर्ड खालामदों बे समावहाय रावबो बेफोरबायदि सरकारखौहाय नासयनानै होनायखौ जों नुवाखैमोन। नाथाय दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टिया सापर्ट खालामनो नागारै, मोजाङै लोगो जालायनानै मावनो नागारै बांसिन अधर्ज नासयनायखौसो जों नुदों रायजोफोर। गासैबो दायनिगिरिया बिपिएफ पार्टियानो। दा बिपिएफ पार्टि बायदि बर' हारिनि गेजेरावहाय मानसि थानायनि थाखायनो, बेबायदि पार्टि थानायनि थाखायनो बर'फ्रा गुलाय गुजाय आरो बर'नि हास्थायनायाबो जाफुङाखै। जों गासैखौबो बिपिएफ पार्टिखौनो दायनिगिरि होननानै बुंनो हायो रायजोफोर। आच्छा बेखौ बाद होदो, आङो नोंथांमोनावहाय मोनसे कुइसन सोंनो सानदों। जायफ्रा बिपिएफखौ सापर्ट खालामदों नोंथांमोना बिनि फिननायखौ होनो हागोन। नोंसोर जे बुंबाय थादों बिपिएफआ पावार दंमोन, जोबोद पावार दंमोन, आरो इउपिपिएल पार्टिया बे पावारखौहाय सनितपुरावहाय फानबाय। बबे पावारखौ फानखो आरो बिपिएफआव मा पावार दंमोन बेखौहाय आंनोबो एसे खोन्थाना होलाय रायजोफोर। जायफ्रा पावार दंमोन होननानै सानदों, बबे मोनसे पावारखौ लानानै बिपिएफखौ एसेबां बाख्नायदों आंनो एसे खोन्थालाय। आंबो मिथिनो लुबैदों रायजोफोर। मानोना बै समावहाय आंबो उन्दै सममोन, आंबो मिथियामोन, एसेबां मिथिनाय आंहाबो गोहो गैयामोन। नाथाय आङो 2003 मायथाइनि उननिफ्राय आङो जि नुबोदों बेसेखिनिखौ लानानैनो आं बाथ्रा बुंदों। आङोबो खोन्था एसे पावारखौ। नाथाय आं बिपिएफनि पावारखौ नुबोदों, एक नाम्बारावहाय बर' हारिखौहाय अयथासार खालामनाय, गावजों गाव नांज्लाय खमज्लाय, हारिजों गुबुन हारिजों दानलाय सुरलाय खालामनाय, नैबेखौ मोनसे पावार। 2 नाम्बारावहाय आङो बिपिएफनि हाग्रामानि पावारखौहाय नुदों जाहैबाय गावनि फिसिनानै दोननाय जायफ्रा बिएलटि बिथांमोनखौहाय लाइमोन सेंग्राफोरखौ लाफानानैहाय गामि गामि हाबनानैहाय मोखाङाव सि गोसोम खानानै
नंखाय एन्देबि साजायनानैहाय बर' लाइमोनफोरखौ उपद्रुत खालामनाय 2 नम्बर पावार 3 नम्बर पावारा जाहैबाय हारसाजों बर'जों दावहा नांहोनानैहाय दानलाय सुलाय खालामनानै होनाय बेनो जाहैबाय हाग्रामा महिलारिनि पावारफुल मोनसे पावार बियो रायजोफोर दा बे खामानिखौहाय दिनैनि जुगावहाय नैबे इउपिपिएल सरकारा बे पावारखौ मावनो हायाखै बेनिखायनो जादों जाहैबाय हाग्रामा महिलारिहा गिदिर पावार दंमोन दा बिनि अनगा मा पावार दं आङो खोन्थालाय एसे जेराव बड'लेण्डखौ मोनाखै मा पावार दंमोन हाग्रामा महिलारिनावलाय दासिमबो बड'लेण्डआनो जायाखै अब्ला बबे पावारखौहाय नोंसोर पावार दं होनखो आङोबो खोन्था आंबो एसे मोनथिनाय बायदि आरो जेन' आंबो बै पावारखौहाय मिथिनानैहाय बिपिएफखौ सापर्ट खालामनो हानाय बायदि ना मा बुङो रायजोफोर स' अब्ला रायजोफोर भिडिअआव एसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि